Hello everyone, गोसोखौ खुलुमबाय गुड मर्निं आरोना थ' फुङावनो ब्लग स्टार्ट खालामदों आरोना दिनैहाय गोबावनि उनाव आरोना स' जायफ्रा आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट मोनो नोंथांमोना आंनि भिडिअखौहाय नायलांबाय थादो आरो सोरबाफोर गोदानब्ला आंनि चेनेलाव प्लिज अननानै आंनि चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै हो आरोना थ' दिनैहाय फुङावनो माने ब्लग खालामनाया दायो 5 जाबाय आरोना 5 दायो माने न'निफ्राय थाबायलांगासिनो बास हमनो थाखाय आं मोनसे जायगायाव थांनो नागिरदों जमानो फेमिलिनो बेरायहैनो माने बेरायहैगोनबो खामानिबो दं आरोना फिसा थ' दायो माखासेफोरा जास्रायाखै होननानै आं माने गासिखौबो फन खालामनानै फोजाहरजोब्बाय आरोना फन खालामनानै फोजाहरजोब्बाय रावबो माने रेडियानो जास्रायाखै आरोना दासो सिखारदों होननानै फुरा आंनियाथ' माबा थांबाथाय एडभान्स जाखायो आरोना फुरा सिखारबाय ब्रास खालामबाय ओमफ्राय थांगासिनो आरोना फुरा फुङाव थाबायबाथाय बे मेंजोबखायो आरोना थ' जोङो दायो थांबाय थानोसै दा बाजिनो हागौ फोजाहरदो बाजिमोनबो थांगोन ओमफ्राय दासो सिखारदों होनना होनदों आरोना थ' आं नेबाय थाला माने जोंनि सकेयावहाय थांग्रोनोसै आरोना भैरबकुन्द'आवहाय टाउनावहाय थांग्रोनोसै साहा लोंनो थाखाय साहा लोङाबाथ' आरो दिनानो जाखाया मोजां थांखाया साहा लोंनानैसो फुरा दिनानो बरिया थांसिगोन आरोना थ' रावखौबो नेबाय थाला उननि फैबाय थासिगोन दायो माने आं थांग्रोबाय थानोसै आरोना थ' बिदिब्ला जेसे हायो नोंथांमोना सेयार खालामगोन नायलांबाय थादो आरोना आंनि भिडिअखौहाय फुरा नैबे फार्स्टनि गुवाहाटि बास ओमफ्राय बड'लेण्ड उदालगुरिसिम थांसिगोन आरोना फुरा खालि साहा लोंनो नागिरदोंमोन खिन्थु दखानानो मोनसेबो खुलियाखै आरोना साहा दखान माखासेखौ नेगासिनो फैयाखै ओइ फुरा दायो उदालगुरि स्टेसन मोनफैबाय आरोना फुरा खालि साहा लोंना लानोसै फुरा स्टेसनाव ट्रेन नेगासिनो नै थांग्राफ्रा इथिं नाहर मालायनि थाङो नोंलाय मा मोनो गासिखौबो फुरा ट्रेन नेगासिनो 7:16 जाबाय 7:49 7:49 सफैगोन आरोना फुरा जिरायगासिनो आरोना स्टेसनावहाय ट्रेन नेगासिनो दासो 7:17 जादों आरोना ओमफ्राय 7:49 फैगोन ट्रेना एडभान्स फैनानै दिनै 6:टानियाव थांनो सानदोंमोन खिन्थु 6:टानिया गैया आरोना दिनै बिस्थिबारावहाय ट्रेन थांगासिनो नै ओइ देख्ला मांनो मा थांनो मा थांगोन नोंलाय थांगासिनो फुरा रङिया स्टेसन मोनफैबाय आरोना ओइ हमना जादों मालाय जादों देख्ला फुरा दायो गुवाहाटि स्टेसनाव मोनफैबाय आरोना फुरा एसे सफैस्रायाखै फुरा लेटखा उनथिंदों आरोना फुरा सिगां आङो लांखादों ओरैबायदि गरमखा आरोना ओमफ्राय जोंनिथिंथ' बिराद अखा फैदोंमोन ओमफ्राय दायो बिदि आरोना दायो थाबायलांबाय थादों गुवाहाटि मोनफैबाय आरोना ओमफ्राय फेन्सि बाजारावहाय हाबहैग्रोनोसै आरोना थ' जा ओंखामखौबो जाना लानोसै सेयार खालामलांबाय थागोन जेसे हायो नोंथांमोना थांगासिनो ओरैबायदि लासाव बिसोरो एकस'खौ होदो सानदों फुरा बाजानानै नै सासेया आइसक्रिम जानोसै आं 50 हरदों न
ओंखारस्राबाय हाल्लासो सिमसारि जास्राबाय ओरैबायदि सान्दुं आरोना सान्दुं गोसायाव नै आइसक्रिम जानोसै ओरैबायदि सान्दुं मानोसैलाय बिमा फिसा होबोगासिनो नै जुमब्रा फानदो दा ओरैबायदि गरम माथिं माबागोन आइसक्रिमखौ नै बिनिखौ जाफामनो लुगैलायबाय आं आइसक्रिमखौ बिनिखौ जाफामनो लुगैलायबाय होनदों कुर्ता कुर्ती गासैखौबो गथ' बानानै शपिं गस्ला आन्थासो थिं सेन्देल सेन्देला खिरा फुरा थफ्ला थफ्लि लानानै थाबायलांगासिनो बिमा फिसा थाबायबोनो नालाय बिसोरो आरो थाबायनो हाला बिमा फिसा ट्रेन लामा लामा माबा गाखोनो नामायबा गाखोआ होनलायलायना ट्रेन लामाथिं थाबायबोदोलै फुरा हालादानो गाज्रि जाजोब्बाय आरोना बिमा फिसा खिथु खिथु माखासे सिगां सिगां ओमफ्राय दा थांगासिनो आरोना माने लामा लामा माने थाबायनानै जोङो बिदि माने बेटारि गारिफोरबो जेबो गाखोआसै आरोना थाबायनानै थांगोन होननानै फुरा सानसे थाबायखाबाय आरोना थांगासिनो स्टेसनावहाय सबाला थाब मोनखायोलाय रे थ' बिथिंनिफ्राय बारस'नानै फैबाय आरोना जों स्टेसनावहाय गाखोबोबाय थायासै मालाबो बारा बुरजा गैयिखायनो थांगासिनो आरोना ओइ मा जाखो नोंलाय नाहरनाङा बिरियानि जानो नागिरदों जाजोबखाबाय फुरा सानसेनिफ्रायनो माबानानै थांबाय थादों आरोना दा कामाख्यानिफ्राय थांगासिनो दायो माने रङिया स्टेसन मोनफैबाय आरोना रङिया दायो रङियानिफ्राय थांगोन उदालगुरि दा उन्दुबोनानै फुरा मोनजोबबाय बिनिफ्राय दसे थानानै आरो दसे थाबावनानै आधा घन्टासो थागोन आधा घन्टासो थानानै थांसिगोन आरोना
जिरायगासिनो दा दसे बेरायगालांसै मा मोनजायो मा मोनजाया रङिया स्टेशन गैलालै टेक्लाया उन्दुबाय गुवाहाटि नायग्राया गंग्ला जायफोराफोरि मर्निं आरोना थ' मैयाहाय गुवाहाटि थांदोंमोन ना ओमफ्राय गुवाहाटि थांनानै जि नांगौ बेफोर सामानफोरखौ बायनानै लाबाय ओमफ्राय बायनानै लानानै फैनायावनो मानायावनो ट्रेना बहुद लेटमोन आरोना जोंना फैनाय ट्रेना मैयानि दिनाव 8टा बेसेबा जाबायमोन आरोना उदालगुरि मोनफैनायानो थ' उदालगुरि मोनफैखांनानै ओमफ्राय आरो बिशालाव दसे हाबबाय ओमफ्राय जानाय लोंनाय बायदिसिना लानानै मानानै पुरा लेट जाबाय ओमफ्राय आं भिडिअखौनो खालामनो पुरा बावदों मेंनानै मानानै ओरैबायदि उन्दुबोनाय मानाय ओरैबायदि मेंजोबखाबायमोन आरोना थफ्ला थफ्लि लानानै माने दखाननि माल लायदोंमोन आरो दखाननिबो माल आरो लोगोसे बाजै ओमफ्राय माखासे लोगोफोरा माने गावसोरनि गाननाय जोमनायफोरबो बायदोंमोन बेयावनो बेरायफानानै माने पुरा सानसेखा आरोना ओरैबायदि मेंजोबखाबायमोन ओमफ्राय फैनाय टाइमावहाय आं माने भिडिअबो लाबाय थानो बावगारबाय आरोना बिशालावबो दसे हाबबोदोंमोन उदालगुरि मोनफैनानै जों न' मोनफैनाया 9:30 जाफैबायमोन आरोना न'आवहाय 9:30 बिदियाव मोनफैदों आरोना थ' जेसे हायो मा हायो आङो शेयार खालामबाय माने बारा एसेबां भिडिअ लाजोबासै आङो माने दखानफोराव हाबनायाव जि नायनो ना भिडिअ लानो बेफोरबायदि जानानै आङो माने भिडिअबो लायासै आरोना जेबो देखायनो हायासै जास्ट ओरैनो ससे नोंथांमोन आङो थांनाय फैनाय बेखौ शेयार खालामबाय जायफ्रा आंनि भिडिअखौहाय नायबाय नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ स' माच नोंथांमोन आंनि भिडिअखौहाय नायनायनि थाखाय आरो सोरबाफोर गोदानब्ला आंनि चेनेल प्लिज अननानै चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै हो आरोना थ' बिदिब्ला दिनै भिडिअखौ बिसोरनो दोनथ'नोसै आरोना बाय बाय